टंला कलेजनि बर' बिफाननि मोनसे बाखनायथाव हाबाफारि टंला जौमा फरायसालियाव गिबि खेबनि थाखाय बुहुम सुबुं थुनलाइ सान फालिदों। बे समाव अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला जौमा फरायसालिनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि लानायखौ दिन्थिनो लादों। बुहुमनां सुबुं थुनलाइ सान फालिनायजों लोब्बा लाखिना टंला जौमा फरायसालियाबो फालिदों। टंला जौमा फरायसालिनि बर' बिफान आरो IQACनि बानजायनायाव सेथि बुहुम सुबुं थुनलाइ सानखौ टंला कलेजनि अडिटोरियाम नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंदों। फालिथाय हाबाफारिखौ बेखेवना होयो टंला जौमा फरायसालिनि गोरायुं डक्टर प्रसेनजित दैमारिया। दिनैनि बुहुम सुबुं थुनलाइ साननि हाबाफारिनि मासिगिरियाव टंला जौमा फरायसालिनि बर' बिफाननि बिबुंगोरा समेश्वर बर'आ सामलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। थुनलाइगिरि आजिरा मोननाय फोरोंगिरि लिरगिरि दनेश्वर बर' नार्जारिया बिथाङा सुबुं थुनलाइनि सायाव मेहेरगोनां बिबुंथि लाखियो। सानसेनि हाबाफारिजों टंला जौमा फरायसालिनि बर' बिफान आरो IQACनि सेथि बुहुम सुबुं थुनलाइ सान फालिनायाव बर' बिफाननि गासै बिबुंगोरा जौमा फरायसालिनि फरायसाफोर लोगोसे जौमा फरायसालिनि बायदि बिफाननि बिबुंगोरा बिथांमोना बाहागो लाना जाफुंसार खालामो। जोंनि सिगाङाव मोनसे मेथाइ खनफैनांगौ लोगोसे जोंनि फरायसालिनि नोंथांमोना थांथ'नो नाङा। जों मोनसे मुलाम्फा लानि बेनिखायनो साफ्रोम फरायसालि नोंथांमोनखौ जोंनि बे हल सिङाव लिंहरनाय जादों। जोंनि फरायसालिनि फरायसालि नोंथांमोना जोंनि हल सिङाव हाबफैनांगौ, थांथ'नो नाङा। जों बर'फोरनि मोनसे लानि सुबुं थुनलाइनि गेजेरजों बर' हारिनि जे सुबुं थुनलाइ बियो बुहुमाव माबायदि गोसारनायाव सिगां दिहुनदों गोहोम गोलैदों। दा हयथ' बर' सुबुं थुनलाइनि सोमोन्दै जों बांसिन लिरनायखौ बारा नुवाखै। बिथांमोना एसे बेनो साफिसियेन्ट नङा। बेफोरखौ जेब्ला जों इंराजियाव दानस्लायदों बिथांमोना जोंनि बे इंलिसाव दानस्लायजागोन इंराजियाव दानस्लायब्लासो बेफोरखौ बुहुमनि मानसिफ्रा इंराजि रावजों फरायगोन। बेबायदि हाबाखौ जे बर'नि जायखि सुबुं थुनलाइ दङ बेफोरखौ मुलुगाव गोसारनो थाखाय जोंनि लिरगिरिफ्रा एबा जोंनि आफादफोरा बारा साननायखौ नुवाखै। नाथाय बिसोरखौ साननांगोन जे बर'आबो मोनसे मुलुगाव गिदिर हारि, बिसोरनावबो मोनसे रिच कालचार दङ, धेर सुबुं थुनलाइ दङ, बेफोरनि बुहुमनि मानसिफोरखौ मिथिहोनो हागोन। दा बेफोरखौ जों आथिखालनि जायफोर मावथि साख्रि सुबुं बिथांमोना मावनायखौ खालामनायखौ आं नुदों। सासे थुनलाइगिरि, सासे लिरगिरि, सासे आजिरा मोननाय फोरोंगिरि हिसाबै नोंथांनि गोहोम बा बिहोमाया गोबां दं। हिसाबै थुनलाइयाव गोबांखिनि गोहोम खोख्लैदों नोंथाङाबो। हिसाबै जेनेबा सुबुं जिथु थुनलाइ, बे सुबुं थुनलाइया बर' हारिनि मोनसे एंगारहायै थुनलाइ होनना बुंजागोन, जायनि थाखाय बेखौ लानानै थुनलाइया धोनि जाबोदों दायो। मा बुंगोन सार? दा बेथ' नंगौ जे जुदि सुबुं थुनलाइ थाया माने जोंनि स्टेन्डार्ड थुनलाइयावबो माने जों जावबोना फैनो हागोन। बेबायदि नङा जे सुबुं कालसारनिफ्राय जों थुनलाइनि नांगौ थाखोबा रावखौबो जों मोननो हायो, रावनि गहेनाखौबो जों मोननो हायो, सुबुं थुनलाइया हानाय बिफांफोरखौ मिथिनो हायो। बेबायदिनो सुबुं थुनलाइया आथिखालनि जाय जों मडार्न लिटारेचार होनो मडार्न लिटारेचार खालामनायावबो सुबुं थुनलाइया एबा सुबुं कालसारा जोबोद मदद खालामो। दा बेनि थाखाय आंबो एसे बिनि सोमोन्दै सानदों आरो सुबुं हारिमुनि रिथिखाय होननानै आं गांसे बिजाबबो लिरदों। बेयाव बर'नि कालसार नंगौना नङा बेखौ रावबो मिथिनो हानाय नङा। जेरैबायदि गोदो जों मानेखि पाट मुगा सि फालांगिनि थाखाय जों बायना फैदोंमोन। दा पाट मुगायाथ' गुबुननिसो जालांबाय, गुबुननि माबा जातीय प्रसाद जाहैबाय। बेबायदिहै जोंनि कालसारफ्रा थांनानै गुबुननि जाहैगोन। सिगाङाव बर'नि कालसार मोनसे गुलाय दङमोन। बे गुलाय हारिमुवा आथिखालाव बे बर'निफ्राय थांनानै मा जाबाय बर'नि कालसार जाहैबाय। दिनैनिफ्राय 60 इयार्ससो सिगाङाव आचार्य मनरन्जन शास्त्रीया बे बर'नि
कालचार होननानै लिरनानै रोखा रोखा लिरनानै गालाङो दा जों बर'फ्रा दानिफ्राय बिदि कालचारखौनो बाद बादिनिफ्राय बर'नि होननानै जों दाबि खालामनो हाया दरंनि माने कालचार बे एस'सियेसन बिथांमोना दिन्थिदों दा असमिया ओंथि गालांबाय बेबायदि जोंनि गोबां हारिमु बेबायदि गोमालांगोन आरो गुबुना लांगोन दा मोहोनाया एक्सुवेलि बर' कालचार बै बर' कालचारखौ बिसोर लांनानै बिसोर बुंनो सानो गोबाङा बेबायदि लिरदों बिथांमोननि बिसोर साफा साफा लिरदों जे बर'नि कालचार दा बेनि गेजेराव परमानन्द राजबंसिया बर'फोरखौ साफा खालामनायाव दङ खुलुमबाय दंग' फरायसालिनि बर' बिफाननिफ्राय जानानै जों दिनै गिबि खेबनि थाखाय जोङो जोंनि फरायसालियाव जोङो बुहुम सुबुं थुनलाइ सानखौ फालिदों माने वर्ल्ड पपुलार डे बयनिख्रुइ फारसेनिफ्राय गुबुन कलेजफोरा खुङो नाथाय जोंनि हालामाव जोंनि कलेजाव जों देग्लायनि थाखाय फार्स्ट गिबि खेब खुंनाय जादों बेयाव आरो बिसेसखै जोंनि दा सिलेबासफोर फरायनायनि जे फराफारि बेफोराव गासैबो सुबुं थुनलाइनि फकलरनि आयदा माखासे दङ बे आयदाफोरखौनो जोङो जेरैहाय फोरोंलांनो हायो आरो एडभान्सै जों फोरोंलांनो हायो नामा जोंनि फरायसाफोरनि थाखाय फरायसाफोरा एसे एडभान्सै मिथिनो हायो नामा बेबायदिहाय नैबे सुबुं थुनलाइ सानखौ दिनैनि दिनाव खुंनाय जादों ओरैनो फकलर थुनलाइया बुहुमावथ' बै समाव जागायजेनदों माने ग्रिम ब्रादार्स मोना जार्मान बिथांमोना आरो इन्टार एन्ड मार्चेन्ट हाउस मार्चेन्ट होननाय बिथांमोना बिजाबखौ सफायदोंमोन 1802 समावनो 1846नि दिनैनि बा आगस्ट दिननिफ्राय बे फकलर सोदोबखौ बिनि सिगाङाव भल्क्सकुन्डेमोन जार्मान सोदोबखौ भल्क्सकुन्डे होनना बुंदोंमोन जायखौ सुबुं थुनलाइ आरो बै सुबुं थुनलाइफोराव बेनो मा गोग्लैसोना थानाय गामियारि बा माने पिजेन्ट ससाइटि आबादारि समाज बैसोरनिफ्राय बिसोरनि गेजेराव हाबनानै थानाय सुबुं सल'बाथा टेल्स फेबल्स बेनिफ्राय मा होनना बुङो नेरेटिभ्स बेलाद बेनिफ्राय आरो मा होनना बुङो मिथ बायदि बेफोरखौ लानानै बिथांमोना जागायजेनदोंमोन आरो सिरियासलि बिथांमोना स्टाडि खालामदोंमोन बेनिफ्रायनो सुबुं थुनलाइया दिनै जोनोम जादों बेखौनो थेवबो 19 जौथाइनि गिबि समाव जादों नालाय 1812 माने 19 जौथाइनि गिबि आर्लि अफ दि 19th सेन्चुरि दा बेयाव जादों थेवबो दिनै बे सुबुं थुनलाइ बुहुमाव जोबोद गुवारै बे गोसारनो हाबाय मानो होनबा गुबुन थुनलाइ गुबुन आयदानिख्रुइ सबनिख्रुइ गुदिया जाबाय सुबुं थुनलाइ कर साबजेक्ट फक माने मानसिफोरखौ बुंदों फक माने पिपल मानसिफोरखौ आरो लर माने स्टाडि बिसोरनि सोमोन्दै फरायनानै दोननाय बिसोरनि आबाद बिसोरनि मावनाय दांनाय बिसोरनि स्टाइल अफ लाइफ बेखौ माने फरायनानै नायनाय बिथांमोना जदिबो लेस डेभेलपमेन्ट उन्दै थाखोनिमोन नाथाय बिथांमोननि जि इनार मास जि क्रिएसन पिकुलियार क्रिएसन बेखौ दिनैनि बुहुमनि मानसिफोरा माने नेग्लेक्ट खालामनो हाया बेखायनो बिथांमोनखौ गोसोखांनानै दिनै बुहुमाव सुबुं थुनलाइ सानखौ फालियो ओंखायनो जोंबो टंला कलेजाव जों गिबि खेबनि थाखाय फालिदों आरो बेखौ इयुननि समफोराव जों मोजाङै फालिलांबाय थानो हागोन जोंनि फरायसाफोरनि थाखाय जों बेनि नलेजखौ जों होबाय थानो हागोन होननानै आसा खालामो बर' हारिनि गेजेरावहाय सोमोन्दोआ माबायदि थुनलाइ गैयाबाथ' बर' हारिया थांना थानो हानाय नङा जोंनि बे फोथायनाय फेथ एन्ड बिलिफ फोथायनाय जोंनि सिबिनाय बाथौ सिबिनाय सिजौ दंफां गायनाय बेनिफ्राय जोंनि न'खर सोलिनाय जोंनि बोसोन जोंनि भाव जोंनि मावनाय दांनाय आइजें आइला हेबनाय बिसोर गासिबो बर' हारिनि मावनाय जिउ सोलिथाय बेजों सोमोन्दो गोनां फालिनाय बेजों जोंनि बाथ्रा भाव बेजों सोमोन्दो गोनां दानाय लुनाय मावनाय दांनाय हेब्ले हेबला खामानि मावनाय फोलानाव थांनाय नाहायाव थांनाय मैदेराव थांनाय बेनिफ्राय आइजें आइला हेबनाय दानाय हि दानाय इन्दि हि लुनाय एम्फौ फिसिनाय थ' बेफोर गासिबो माने जोंनि सुबुं थुनलाइजों माने सोमोन्दो बेखायनो बेयो जोंनि आंगो बेयो गोदो लिरनाय महर गैयामोन बेयो अरेलिमोन माने भार्बेल आर्ट होनना बुङोमोन अरेलि ट्रान्समिटेड माने भार्बेल आर्ट बेखायनो आर.एम. दर्शन सासे स्कलार पण्डिता बुंदों सुबुं थुनलाइखौबो बिथाङा मोनब्रै बाहागोआव रानदों बिथाङा मोनसे सुबुं थुनलाइ ओमफ्राय अरेल लिटारेचार एबा भार्बेल आर्ट नैथियाव जाबाय फक लाइफ मा होनना बुङो बियो फिजिकेल फक लाइफ नङाबा मेटेरियेल कालचार बेसादारि हारिमु आरो थामथियाव जाबाय मा ससियेल फक कास्टम जोंनि आसार खान्थि नियम खान्थि बेफोरखौ लानानै बिथाङा माने मोनसे बुङो आरो लास्ट मोनसेया जाबाय मा पारफरमेन्स अफ आर्ट जों जायखौ मावफुंनानै दिन्थिनाय लोगोसे जोंनि एगजिबिसन जायो अब्ला जोंनि बे माखासे बुस्थुफोरा बेरखांनो चान्स मोनो दिनै बुहुमाव हमना ला माखासे गोरों गोरा मानसिफोरा बिथांमोनखौ बयबो मिथियो दा जोंनि गामि ओनसोलाव गोलैना थानाय
जोंनि गामि ओनसोलाव गोलैना थानाय माखासे जोंनि आइटेम जोंनि माबाफोर फिसा फिला खामानिफोरखौथ' मिथिया जोंनि आइजें आइला हमना ला खासेंख' माबाफोरा खाम जेनेबा सोलाबनानै जाग्रा खासेंख' बेखौ दानि गथ'फोरा बावगारलांबाय दिनै आं होदों थालिरनि दनायाव जेनेबा जोंनि फिथाइ सामथाइ जानाय फिथा अनासि एन्थाब बायदि बावनायखौ जों होदों आलासिफोरनो होदों आरो बे दनानि बनायनाय गिलास बेयावनो जों साहा लोंदों दा बेखौ दानि गथ'फोरा रोंथारलिया बेखायनो बेफोरखौ जोंनि मोनसे फक मानसिफोरनि मोनसे स्किल रोंगौथि बेफोरखौ जोङो बेरखांहोनो जों दिनैनि हाबाफारि लानाय आसा खालामो इयुनाव जों बेफोरखौ गुवारनिफ्राय गुवार खालामनो हागोन होननानै गोजोन्थों। क'क्राझार आरो चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। एबसुनि हेफाजाब होनायजों फैगौ 23 आगस्ट 2023 इंआव क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 4 रिंगासिम सा-सानजा भारतनि गोजामसिन गभ आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटाला देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेल खुंफुंनाय जागोन। बे देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेलाव गासै सा 26 गुबुन गुबुन बिफाननि रोंगौथि गोनां स्पेसियलिस्ट डक्टरफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बेनिखायनो गोसो गुदुं रायजो राजा बिथांमोना बै सानखालि थिखानाय जायगा आरो समाव नुजाथिफैना गावनि सावस्रिखौ बेसेन नाङालासिनो नायफैनो हागोन।